Walau friends, welcome to my YouTube channel. Oमफ्राय जों दिनै बैसागोनि गुवाहाटीयाव गिदिंनांनो र' दिनै guys. नोंथांमोना नायलांबाय थादो. A few moments later. जों जालुकबारि मोनथ'वाखै ओमफ्राय नोमा दै लोंनो ओंखारजादों गारियाव जों इदिं फैदो गारियाव ओमफ्राय दा माने दै लोंनो नायदो दै गांसोदो आरोना ओंखायनो दैया लाबोदो बरियासे दैया लादो दै गांदो ना बाय दै माबा लोंनायदो आरोना इखिनियाव ओंखारबाय जोङो ओमफ्राय दा थांसै जालुकबारि मोनाखै आरो ओमफ्राय दोंबो आरो गुवाहाटीया गोजानबाव आरो नै अभार ब्रिजनि साइखांनायबासो गोजोन ड्राइभारा नै बिथाङा सोला जोंनिया मोखां सुदो थ' गाइस थांसै आरोना जोङो हाबफिनसै गारियाव माने र' आं हाबग्रोनोलै जानांगोन ना बैसागोनि गिदिंनो फैदो आरो ना माने ओरैनो न'आव थानोबा ना नै बैसागोनि गिदिंनो ओरैनो फैदो आरो ओरैनो बराबा जोंनिया नै ड्राइभारा सोला जोंनिया नै लाना फैदो ओरैनो जोंखौ फ्रियावनो लाबोदो आरो ना माने गिदिंनो